आंनि सिमाङाव फिसाय मोननानै लायनो बियावफोरनाव जामाय दर्शन थांदों लायनो आंनि गोसोआ मा सानखोबा एसेबां फिसाय मोनगौबा रुवाथि थानाय बेथनफोरखौ फानै फानै हर ससेयाव रावबो गैयै समाव दुपकाथि सावनानै खुलुमबाबो सिमां नुयो खोमा होनना सानबाबो सिमांखौनो नुवा जाबाय आं मा जाखो बे उजिगासेयाव फिसाय मोनगोन ना मोना जाखाङो आंनि खाफाला मारैसो सुनि जाखो मैयाबो फिसाय मोनगोन ना मोना होननानै अजानाव नायखाङै जाबाय आंलायनो फिसाय मोननांगौआ थिनफुवा थाबिस गानबासो मालाया लादों गारदों आंना मानो सासेबो गैया सेंग्राफोरखौ मेथाइ बिगौबा लामा ससेयाव थानानै गथायबायो आं सेंग्राफ्रानो जालाङा मिरगि गोनांनानैसो हाबा आंनि खाफाला मानो सुनि जाखो बे उजिगासेयाव फिसाय मोनगोन ना मोनला जाखाङो नानी काबिर भाई खबर गैया जथ' जादों आइयानो आंखौ जोनोम होनाया आइखौ बुंखादोंमोन आङो 12था सुनिबार अमाबस्याव जोनोम दाहोना 12था बारहोना जोनोम होब्लाबो मोजां जागोन 12थाव जोनोम होबाय दा फिसायनि खौरां गैया आइयो बाबानो गोबाव खालामनो नांगौ आङो महाराजा आरो आइजो सरलाया नुयोबा आंनि सायाव गिलुबाल' रागा जोंनो हागौ अ नै गोसोआव लोखुसु मेथाइ दोंसे खननानै स्रां खालामगोन जाबाय खानाय गोसोआ मालाबाबो सुख जाया नायनि देग्लाय बोसोराव फिसाय मोनाबा बैसागहालागैनो ना मुलिखौनो नोंना गोलाव गोजावलांगोनहाय आङो थांनांगौ जाबाय आं दानिया महाराजा रागा Hunger, Kunjin, Out! Out!
미쳐 대다가 혼내게 하달 만집라 랑 흐입라 다이거 사졌더니 내 손에 랑 문입라는 뭐야 버시 악내가 할 나한테 가리 엠발 하나네 하이로랑 타이왕 여자 학회어 도 사자를 하나네 라이먼 치가가 제가 라마주 타바이 암나 자rum은 고하탕 나리 쉬우와 제가 자rum나 알아 시라이면 그 자rum은 타바이 나기 가려고 왔거든 제가 나기 가려고 해요 와이스면 걸 차파이 혼가 나타이 때문에 와이스면 걸 문에 암나는 시라는 데서 가비 구가고 아다이 보하람네 비시기다는 라브카 아다이 나리 구에 오늘 카드만 모르고 사갑다가 나타이 랑아리 올라갔겠어 오늘 이만 집 나갑니 타가 자기가 검은 척이다 하고 아우 타이어 코크라다 나랑 오바니 씨나 나는 강남이라며 아이 라마도 하도 많이 만집라 라움을 팔아 엄청 뚝뚝 미친이 남고